थारमाने जोंनि गामिनि थासारिया ओरैबायदि जादोंमोन थारमाने जुब जुब अखा हानानै गासिबो दैया थारमाने फाजाजों थारमाने गासिबो बे लामा सामा गासिबो दै लोमजोबदोंमोन। थांनाय बृहस्पतिबार दिन थांनाय बृहस्पतिबार दिननि 3 बाजि ना नै माने बेबायदि पार खालामनो गोनां जायो आरोना उन्दै उन्दै गथ'फोरखौ स्कुल फरायसालिनिफ्राय माने फैनानै दे स्कुल थांनाय नोंसोरो दासो मोनफैदो जानाय लोंनायफ्रा ओरै जायो आरोना दायो नै बेयाव रानै उन्दै उन्दै गथ'फोरा नै गासैबो इसिबां खस्थ' जादों आरोना। हाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि बे गोदान मोनसे भिडिअ'हाय नोंथांमोनखौ बरायना लानाय जाबाय। जोङो माने मैयायो मोनसे दाबसे जायगायाव थांदोंमोन आरोना माने जोंनि खाथियावहाय माने मोनसे गामिया लोमजोबनानै माने दैबानाजों आलाय सिलाय जानानै दं आरोना। मैयायो थांनानै फैबायमोन आरोना बे जायगायावहाय माने मैयायो जेरैबायदि माबायाव थांनायमोन जोङो माने बेबायदि नङा सानदोंमोन आरोना। ओमफ्राय मैया थांनानै नुबोबाय जे जों माने हालोदा बिराद गाज्रिमोन आरोना। ओंखायनो माने दिनै थांनानै जों माने बाहाय एसे डनेट माने मदद हैनो नागिरदों आरोना। स' माने बेयो जाबाय बे मददा जाबाय जोंनि गामिनि सेंग्राफोरखौ लानानै मानोना एसे एनै माने बेखौनो माने मददखौ हैना फैनो नागिरदों आरोना। स' नोंथां भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ आं देखायनो सानदों। नोंथांमोना नायलांबाय थादों आरोना भिडिअखौ लोगोफोर माने जिबायदि अबस्थायाव दङ माने बिराद गाज्रि नांबाय आरोना गोसोखौनो। ओंखायनो माने सेंग्राफोरजों खावलायना माने एसे मदद हैनोसै आरोना लोगोफोर। खायसा खाम 100 100 200 नैनो 100 ओइ सुम्बुआ हरासै हरदो 100 हरबाय दा नै थांनो रेडि जाबाय आरोना लोगोफोर माने थांसिगोन आरोना गासिबो फैजोब्बाय दायो नै थांनो रेडि जाबाय। बेवहाय माइरं लादों ओमफ्राय ओरैजायबो माइरं लादों एसे गासैनिफ्रायबो लानानै ओमफ्राय दायो माने एसे माने बाजार खालामना लागोन आरोना। जोङो बाजार खालामना लानानै माने जमायै हैसिगोन आरोना। माने गासैबो रेडि जाजोब्बाय ना थुदो जों दा थांसै ओंखारबाय दायो माने साइकेल लानानै ओंखारदों आरोना। जोङो थांबाय थानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय सेन्टाराव थांनानै एसे बाजार खालामबावगोन आरोना जोङो माने दालि सेनि ओमफ्राय बिस्कुट बेबायदिनो आरोना जिखुनु आरो मोननैसो लाबावगोन मा लानो हायो माने बेखिनिखौ लानानै माने हैनोसै आरोना लोगोफोर। नै जों दा सेंग्राफ्रा ज' जानानै थांगासिनो आरोना हैनो लागै साइकेल लानानै गासैबो फैदों माने साइकेलजोंनो फैजोब्बाय आरोना। जोंहाथ' बाइक गैया आरोना सेंग्राफ्रा जों गामिनि सेंग्राफ्रा बांसिनानो बाइक गैया ओंखायनो माने साइकेलजोंनो फैबाय आरोना। गामियाबो खाथि नालाय जोंनि गामि सेरावनो ओंखायनो माने रायजो राजाखौ खावलायो आरोना बेबायदिनो माने बर'जों बर' माने बेफोरबायदि हेल्पखौ माने होज्लायनो हानांगौ आरोना। जों माने जि हायो माने थाइसे थाइनै स' गाइस जों दा मोनफैबाय आरोना बेयाव सेन्टारावहाय। ओमफ्राय बाजार खालामजोबना लाबाय ओमफ्राय नै बिथिं बाजार खालामनानै फैबाय आरोना। नै बाजार खालामना लाबाय ओइ किरियावहा नै बाजार खालामदों नै बेयाव लाजोब्बाय आरोना सब गासै नै सेंग्राफोरा बिथिं फैगासिनो गासैबो जाजोब्बायना रेडि मा लाखो बुंना एसे बुंना जानाय सामान आरि आरोना दालि थाव सेनि बिस्कुट आरो माइरंफोरखौथ' न'निफ्रायनो लाबाय जोङो लाबाय आरोना किसुमान माइ मांला जेसांखिनि हानायखौ थांबाय थानोसै दायो जागोन दे नङा होमबा जागोन दे माइरं लाबाय आलु लाबाय सिनि साहा बिलाइ बिस्कुट देरस' बुस्थु लानाय जादों सामब्राम लादो जानाय थाव जाहाथे इसोरहाबो एसे हेल्प जायो बेखायनो जोंबो सानसे समाव जोंनोबो हेल्प नांगौ नङा होमबा मानसिया जुदि मानसिनि हेल्प खालामनानै जाया सोर खालामगोन बेखायनो जोंबो एसे हेल्प खालामनो नाजाबाय आरो जेखिनि हायो। ज' लोगोफोर माने जों मोनहैसिगोन आरोना बिसोर गामियावहाय आरो बांद्राय गोजान गैया नै जों दा फैगासिनो आरोना गामिनि गासैबो दंजोबो सेंग्राफ्रा ओमफ्राय बिथिं नै मोदला ननाबो दं आरोना। स' लोगोफोर माने जों जमायै फैनानै माने बेबायदि हेल्प होनो नागिरदों आरोना। जोङो सेंग्राफ्रा माने मैया नायना फैनानै एसे गावखौनो दुखु मोननानै माने बे बुस्थुखौ होनो सानदों आरोना जोङो लोगोफोर। नोंथांमोनाबो बेबायदिनो सासे सानै गोरोबनानै बेबायदिनो हेल्पखौ होनांगौ आरोना। गुबुन जायगाफोरावहाय माने बेबायदि थासारिया जानानै दं आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो बेबायदिनो हेल्पखौ होनो नाजा लोगोसे भिडिअखौ शेयार खालामना हो गासैबो नुनाय बायदिहाय ना लोगोफोर। स' नै दा जों दा थांगासिनो आरोना। नै जों दा मोनफैबाय आरोना बिसोर गामियावहाय एलाय बेफोरखौ होगोन आरोना मालफोरखौ। स' माने नै दालाङा बेबायदिमोन आरोना अबस्थाया ओरैथिं बारदों माल मोनसे लानानै ओरैजाय नै मोनसे मालफोरखौ लानानै बारनोसै आरोना जों
Uff, लामानि अबस्था इदि जाबाय बारलांनांगौ आरोना बे मोनसे गामि आरोना जानाय लोंनायफ्रा ओरै जायो आरोना दायो नै बेयाव रानै उन्दै गथ'फ्रा नै गासैबो इसिबां खस्थ' जादों आरोना माने खावसे आरो फरायसालियाव थांदों आरोना न'आवहाय माबोरै जायो माने बेवहाय माने बेबायदि मोनजायाखै आरोना संनाया ओरैजाय संदों मा ओंख्रि दिनै Hah? Hah? Muntia? Kamu Cina mah? Munja apa sih? Munja ini nanti cek kita. Jangan deh ya. Mangkri jangan serdini ha? Ada ya pak? Hah? Mangkri jangan? Dadi. Noto biji munja mana le? Hah? Dah kostum munja na? Còn này sân, cái mà nấu hai kẹp này kẹp con già này ra mà này đấy kẹp xe nó ra đó là đấy mà này bao đôi tiếng rằng chỉ đã xong muốn ra đời năng cắm cái này, nghe lấy, này, này mong cổ xong này, thằng này ra bao đấy, Masa pun ada di Mai sisi napa ini roh? Tangan roh ini napa ini? Masa pun ada di soybean, dali ya. Mana lepas mana zana rib pada kostona anai Yohai zo zana ni goto undi kura mana dai farasaliyam thangda bangsinan ओमफ्राय नै जानाया बिराद खस्थ माने खेब ओरैजाय माने थांनाय फैलायरा लामायाबो जि खस्थ दुगैनायाबो खयाबो मोनसेयानो आरोना ओरैबायदि जाजोब्बाय आरोना माने गासै ओरैजाय बेबो लोमजोब्बाय थिं गासैबो मा बुंबावनो नै सिं लोमदों आरोना masih gini no, oh ini dasar beranda lah sambung isi dengan kayak, no, apa mau oh nih, kucing dasar beranda kasih nama ya, hal dia apa sih jum jubai, random mana yo? Maka aku punya orang berang kare mana? Oh, Dayu gue tengok kan dari Cina nih. Honey, bari apa bayang jubang bay. Tante जायगा स्कुलाव जाहैदों न' ओंखाम जाहोदोथ' ओंखामखौ बेयावनो जादों ना गामि बटला गामिनि जानानै सेंग्राफ्रा माने एसे फैदों आरो ना जि हायो माने हेफाजाब होफैबाय एसे माहाय आरो ना माने गामिया माबोरै जाखो माने थासारिफोरा माने एसे बुंना होलाय थांनाय बृहस्पतिबार दिननि 3 बाजि जेब्ला जोङो जोंनि गामियावहा बयबो माने बिदि सानाखैमोन 3 बाजि समावहा एसे दै फैदोंमोन आरोना बे समाव दै फैदोंमोन दै फैनायनि लोगो लोगोनो जों सानदोंमोन एसे बिदि अखा हादिजों फैखागोन दैया माने हरखाबै जोंनि गामियाव जे बिदि जागोन जों मिथियाखैमोन खिन्थु हरखाबै जोङो दैयाव लोमनायजों लोगोसे जोङो माइ लोगोसे जोंनि न'खराव थानाय दाउ अमा बोरमा बेफोरखौ जों बोखारनो हायाखै ओमफ्राय बेबायदिनो गासिबो लोमलांजोब्बाय दाबो नै माइफोरा जोंहा धुलिनो सिनानै फुरा गजालि ओंखारलांजोब्बाय ओमफ्राय लोगोसे जोंनि बे खाथि खाला थानायफोरा माने जिखिनि जानाय आदार बेबो गथाय माने सेवजोबलांबाय जोंनि बे समस्थियाव बा जोंनि खाथि खालानि जोंनि अनसुंथाइ जि होफैदों बेखौनो जानानै जों दा जितु माबाहा स्कुलाव बेखौनो जाना जों बयबो ज' जानानै जागासिनो दं जानो गोनां जादों आरो जानो गोनां जादों आरो सरकारखौ आं बेखौनो बुंगोन दा जोंहा बिखेखकै जोंनि गामिनि फरायसा फरायसुलिफोरा आरो गामिनि जितु जोङो जा बजारखौ लाना हान्थियो जोंहा मोनसेल' लामा नङा बे लामायाबो जोंहा बायबाय न बे लामाया बायनाय लोगो लोगोनो दा जोङो थांनाय जोंहा हान्थिनाय लामायानो जोंहा उसुबिदा थांलाय फैलाय गैला आरो जि समहालागै सरकारा बेखौ
बनायगोन बनायनि सिगां जोंनि बे स्कुलनि थानाय गथ'फोरखौ बारहोनो थाखायसो फिसा बायदि मा सहाय होनानै माने दलंखौ एसे बनायना होयो टेम्परारि बनायबा गाहाम नांगोन आं बेखौ हास्थायदों सरकारनिफ्राय जागोन दे स' लोगोफोर माने बिथांमोना बिराद दुखु फोरमायदों आरोना सरकारखौ माने सरकारा माखासे हेल्पखौ होयोबा मोजां मोनो आरोना जोंनि जा बरसला माबानि बरसला हमस्टेनि जाय MLA बिथाङा फैनानै माने फार्स्ट खालि फैनानै थांबायनो ओमफ्राय सेकेन्ड खालि फैगोन होननानै गावआनो बुंनानै थांबायनो ओमफ्राय बिथाङा फैयासै आरोना स' बेबायदि खालामनाङा आरोना रायजो राजाफ्रा जेरैबायदि दुखुआव दङ बा खस्थ'हा दङ बेबायदि खस्थ'खौ माने हेल्प होफैयोबा माने बिराद मोजां जायो आरोना मानोना थांलाय फैलाय स्टुडेन्टफोरनि माने इसेबां असुबिदा जानानै दङ बे गामियावहाय माने बुंनो हाया आरोना थांलाय फैलाय गथ'फ्रा माने बारलांनो हाया माने लामाया बायस'बाय ओंखायनो माने मोनसे लामायानोल' आरोना फरायसालियाव थांनाय लामाया ओंखायनो माने थांनो हाला आरोना लोगोफोर खुलुमबाय जोंनि गामिनि थासारिया ओरैबायदि जादोंमोन थारमाने जुब जुब अखा हानानै गासैबो दैया थारमाने फाजाजों थारमाने गासैबो बे लामा सामा गासैबो दै लोमजोबदोंमोन आरो दैया ओरैबायदि लोमदों थारमाने आधा घन्टानि गेजेराव दैया फुल जादों दै बगाहायैनि थाखाय बेनिखायनो जों सरकारखौ रिकुवेस्ट खालामदों जे थारमाने बिथांमोना जाहाथे बेयाव जोंनो RCC मोनसे माबा दालां होनो हायो बेखौ रिकुवेस्ट खालामदों माबा जायो थारमाने केसेर गुदु थारमाने कारणे जों थांनो हायाखै न'खराव ओरैबायदि मोनामदों थानो हायाखै जाहाथे बिनि थाखाय जोंनि बे थारमाने गासै जों 250निफ्राय बारा मानसि थायो थायो जोङो थारमाने सरकारा थारमाने एसे होदो जोंनो आरो अब्लाबो जोंनो थारमाने बे माबाफोरा बे जिथु जायफ्रा संगठन एबा गामि फैनानै बिथांमोनाबो जोंनो अनसुंथाइ होफैदों बेखिनिखौ मोननानै जों दिनै माने आजावनो बेखिनिजों जानानै जों थांनानै सोलिनो हादों आरोना सोलिनो हादों मानोना रायजो राजा नोंथांमोनना थासारिया माने जोबोद गाज्रि मार माने जों फैनानै माने हेफाजाबखौ होफैबाय ओमफ्राय थाबैनो माने बे दालांखौ माने थाबैनो बानायना होफैयो बेखौनो आसा फारियो नोंथांमोननि गेजेराव आं माने भिडिअखौ एसेबां गोलाव खालामबाय थाला बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना स' जोंनि एरियानि जोंनि खाथि खालानि जायफोर माने बिथांफोरा माने हेल्प होनो हायो एसे एनै माने बे भिडिअखौ नुसनोब्ला फैनानै माने एसे एनै माने बिथांमोना थानाय जानायफोरा एसे खस्थ' जादों ओंखायनो नोंथांमोना फैनानै जा हायो माने थाइसे थाइनै हेफाजाब होफैबा आंनिफ्राय माने आं खावलायहरनो सानो बेखौनो नोंथांमोना जेन हेफाजाबखौ होफैयो स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद साबायखर लोगोसे आरो बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामना हो